उदालगुरियाव दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ हान्जानि कनफारेन्स दंमोन ट्राइनियेल वान डे कनफारेन्स बेवहाय आं नुजाफैदों आरो नुजाफैनानै आङो जोंनि बिपिएफ हान्जानि जेसेबां कर्मि बा वार्कार बा लिडार्स आं बयखौबो लोगो मोनजोबदों आरो जोबोद मोजां उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जिथु बिपिएफ हान्जानि जिथु अबस्था खुब मोजां एक नाम्बार पजिसनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियाव आरो जों देरहागोन आं बुंबाय थादों जिहेतु 2025नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्सना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो बिपिएफआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन सार जों नुनो ससियेल मिडियायाव नोंथाङा गोबां गार्डस माने गसंथाना बुंदों जाय थाङो थांथों जाय फैयो फैथों होननानै माने सिंगेल भट गेलेनो थाखाय गोबां माने नाजाथिबाय आरे भुल खानांगोन ना भुल दा खालाम बिपिएफआ माने सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबाया जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ मिथिबाय आरो गैखाला जिहेतु इलेक्सना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों बिपिएफआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय सार दिल्ली महत्सब जों नुनो मोनोमोन गोबां माने दिनै नरेन्द्र मदिया बुंदोंमोन माखासे रोंगौथाय सोलोंनो बा बर' हारिफोर सोलोंहोदों नाथाय जों गोबां जोंनि बर' हारिफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ उदां अख्राङाव फैयाखै बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो बेखौ बे प्रमद बर'आसो मिथिगौ बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ दे थेंक इउ सार